सुकु मेला आरो मुरुकान पटा हबो बर'है ओरै बुंजागोन दिनैनिफ्राय आङो बेयाव आर'ज गाबनायखौ खोनासंगोन आरो खोमा सुगोन इसोरनि फिसाफोर लोगोसेहै आर'ज गाबनाय बाख्नायनायखौ इसोरा खोनासङो दायो बिफा बिफा आरो गोसार बिमानि मुङै आं बे दरजाखौ बेखेवनायनि हिसाबै खिथाखौ हास'नाय
गैयामोन निर्दोष जानकी बेहा जेबो दाय गैयामोन apa yang dia पापको खातिर रोजमा बलि हुनुभयो नोंथाङा आंनि पापनि थाखाय बे क्रुसाव बोलि जाबाय आज त्यही येशूको हात फैलाएर तपाईलाई बोलाएको आरो बे जिसुले आरो बे जिसुले दिनै गासै सुबुंनि मानसिफोरखौ बुंदों फै आंनियाव फै होननानै सबैजना मौका हो गासैबो आंनियाव फै येशूले तपाईलाई हात फैलाएर बोलाइरहनु भएको दिनै जिसुआ आखाइ फोलावनानै belum lagi. Kecil baringan. Usul ke belah dari mata. Hah? Di temporari sana. Mai kayak gitu, Pio. Hak saja. Hah?